दिनै आम्बागाव दखरा आरो हरिसिंगा दखरा एबसुनि बानजायनायाव आम्बागाव सकनिफ्राय हरिसिंगा सक जानानै हांमा सकसिम गासै 12 किल'मिटार लामा हान्जा सुरनाय आरो बे जाबाय बिटिआरखौ वेलकाम खालामनानै गोजोननि थाखाय परिबर्तननि थाखाय आरो जौगानायनि थाखाय आथिखालाव बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों जिखिनि दफाखौ जोङो मोननो हाबाय बिनि गेजेरजों बिटिएडिखौ मुं सोलायनानै बिटिआर गायसननाय जाबाय आरो बर'फोरनि थाखायनो आरोबाव मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानाय जाबाय दा बेजों लोगोसे बर' बिजोंखौ नायनो थाखाय आलादा बिथोनगिरि आरो बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै बेखौ मावफुंनाय जाबाय आरो लोगोसेयैनो बिटिआरआव थानाय आसामाव थानाय गासैबो भेन्सार स्कुलफोरखौ बा कलेज लेभेलसिम सरकारि खालामनायनि थाखाय आसाम सरकारा दिनै हाबाफारि मावगासिनो दङ आरो जोंनि जे बिटिआरनि जे सिमा बे सिमाखौ बांहोनांगौनि थाखाय बिटिआर ओनसोलखौ बांसिन माने गुवार आरो गोलाव खालामनांगौनि थाखाय दिनै मोनसे बाउन्डारि कमिसन दानाय जाबाय आरो बिनि गेजेरजों गासै 6 जिखिनि दफाफोर दंमोन बे दफाफोरा आथिखालाव मावफुंजाबाय दा जोङो 2 इउनिभार्सिटि मोनदों 2 मेडिकेल इन्स्टिटिउट मोनदों आरो गोबां माखासे इन्डास्ट्रि फेक्टरि बा रेलवे कच फेक्टरि जों मोननो हादों बे गासैबो हाबाफारिफोराबो दिनै मावफुंजानायनि लामायाव दा बेखायनो परिबर्तननि थाखाय गोजोननि थाखाय जे बिटिआरनि जि सरकार बे सरकारा जोंनि थाखाय मास्ट आरो दिनैनि समाव जोङो लुबैदों जे जोंनो मोनसे गोजोन सान्थि परिबेस नांगौ आरो जिहेतु सान्थिया गायसन जाबाय बेखौ जोङो गोजोर खालामनांगोन बिनि थाखाय जोंनो सोलायनाय परिबर्तन नांगोन मोजां प्रसासन मोजां सरकार जोंनो नांगोन आरो बे मोजां प्रसासन मोजां सरकारा फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि जौगानायजों लोगोसे गुबुन हारि हारिसाफोरनि गासै रोखोमनि जौगानायखौ दिनै लाबोनो हागोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे पद जात्रानि गेजेरजों गामि गामि थांनानै रायजो राजानो फोरमायनो नागिरदों जे बिटिआरनि जि सान्थि सुक्तिनि गेजेरजों मोननाय जि दफाफोरा मावफुंजाबाय बिनि थाखाय आसाम सरकार भारत सरकारखौ जों धन्यबाद होदों आरो बेजों लोगोसे जोङो जिखिनि दफाफोर मावफुंनांगौ दंबावो दिनै केस उइथड्र खालामनांगौ दङ आरो बेजों लोगोसे रिहेबिलिटेसन पेकेज दिनै मावफुंनांगौ दङ आरो लोगोसेयैनो जि एक्स ग्रेसिया जोंनि मार्टियार फेमिलिनो होनो गोनां दङ बे गासैबो दफाफोरखौ जोङो आखरे दिनै मावफुंनांगोन दा बेखायनो बिटिआर सुक्तिनि बे दफाफोरा मावफुंनायनि जि माने लामा बा मावफुंनायनि थाखाय जिखिनि हाबाफारि लाबाय थादों बे हाबाफारिफोरखौ लानानै जोङो गामि ओनसोलाव रायजो राजाफोरनो फोरमायनाय रायजो राजाफोरखौ लानानै जों सांग्रांथि हाबाफारि लानाय बे हाबाफारिफ्रा दिनै सोलिगासिनो दङ दा बेखायनो नैबे सान्थिनि जात्रायाव परिबर्तननि जात्रायाव आरो जौगानायनि माने जात्रायाव गासैबो रायजो राजाफोरा थारैनो बाहागो लानांगोन होमबानिया जोङो थार जौगानाय थार परिबर्तन आरो जोंनि सोलायनाय आरो गोजोनखौ जों मोननो हागोन। नैबे जि परिबर्तननि जों बाथ्रा बुंदों जे गोजोननि थाखाय सान्थिनि थाखाय आरो लोगोसे परिबर्तननि थाखाय मोजां बिटिआर सरकार नांगौ मोजां दैदेनगिरि मोजां प्रसासन जाय खालामगोन जाय दैदेनगिरिया गासैखौबो अननो हायो जाय दैदेनगिरिया मोजां गुड एडमिनिस्ट्रेसन होनो हायो करापसन फ्रि दुर्निथि गैयै भ्रष्टाचार गैयै मोनसे जाय प्रसासन होनो हायो बे दैदेनगिरिखौ दिनै जोङो बिटिआरनि बे सान्थि सुक्तिनि गेजेरजों जोङो बेयाव मोजां जायगायाव थार जायगायाव जोङो जिरायहोनांगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिटिआर सान्थि सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ मावनो थाखाय दिनै हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि 1 नम्बर एजेन्डायानो जाबाय बिटिआर सान्थि सुक्तिनि दफाखौ आखरे मावफुंनाय दा बेखायनो जोङो बुंदों जे खेबसेनि थाखाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ जोङो अराजनैतिक संगठन जानानैबो जोङो फरायसा आफाद जानानै बा जोङो हारिनि आफाद जानानै जों खावलायदों जे खेबसेनि थाखाय बिटिआर सरकार जि जानो गोनां दङ बा फैबाय थानाय समाव बिटिआरनि जि गोजोननि सरकार जागोन बे सरकारा प्रमद बर'नि सरकार जाथों बे सरकारा गबिन्द बसुमतारी इउजि ब्रह्म रोंगोरा माने नार्जारि बिथांमोननि दैदेननायाव सरकार जाथों आरो बेयो इउपिपिएलनि सरकार जाथों जाय इउपिपिएल दला बुंदों जे बिटिआर गोजोन गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा गोनो गोथो गैयाबासिनो बर' हारिनि जौगानायनि थाखाय बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बर' हारिनि आबुं जोंनि जि गासैबो बिथिंजों रैखाथि होनो थाखाय जि सरकार जि दानो गोनां बे सरकारा प्रमद बर'नि सरकार जाथों इउपिपिएलनि सरकार जाथों आरो बेयाव गासैबो दैदेनगिरिफ्रा दिनै बाहागो लानानै हारि हारिसा गुबुन हारिफ्रा दिनै बाहागो लानानै सरकार दानो थाखाय दिनै लोब बाहागो लादों दा बेखायनो जोङो रोखायै बुंनो हायो जे फैबाय थानाय समाव परिबर्तननि सान्थिनि आरो जौगानायनि थाखाय बेयाव
इउपिपिएलनि सरकारा जागोन।